आंनि फिसाखौ बिसोरो फासि नांदों होनदों। बे जाथाया फासि नांनाय जानो हाया। बिसोरो बुथारदोंसो। आंनो बेनि सायाव न्याय नांगौ। दा बिसोरो दाख्लै होनदों एथ' गोबाव मानो खालामा, मानो दासो भाइरेल खालामदों। बिसोर मानो नेहोआमोन जोंखौलाय? मानि थाखाय नेहोआमोन? जों बेनि थाखायसो थाथ'नानै थाबाय थादोंमोन। मानि थाखाय नेहोआ? आरो बिसोर बुंबावदों बबाव मा खालामो खालाम होननानै बुंदों। बेनि थाखायसो जों दा निउसनि राहा लानांगौ जादों। ओमफ्राय नै मेजिस्ट्रेटआनो लिरनानै होनाय दं हेड इन्जुर होननानै। जों लिरनाय नङा बियो। नै आंनि फिसाया थैनायमोनबा फासि नाङोबा गोदोनायाव दाग थागौमोन। आरो बे रनजित बसुमतारिया आंनि सिगाङाव जेब्ला आं बेसरगाव मेडिकेल कलेजाव सहैयो 2 मिनिटनि हेरफेर आब' होननानै बुंदों बियो आंनि सिगाङाव। दा मानो 5 मिनिट जालायखो? बिनि खोथाया दफा मुंफा बुङो बियो। आंनो न्याय नांथारगौ। दानि बिटिसि सरखारखौबो खावलायनाय आङो, आंनि फिसानि थाखाय जुदि न्याय होथों बिटिसि सरखारनिफ्राय। आं बेखौनो खावलायो। आं इसिबां बुंनो हानाय माबाबो गैया, आं रोंगौथि गैया आंनाव। बेनोसै, आं न्याय नांथारगौ। आरो रिहाब सेन्टारखौ बन्द' खालामनांगौ बिटिसि सरखारनिसिम आं बेनो खावलायनाय। आंनिफ्राय गुरै खावलायनाय सारमोननिसिम बेनोसै। डेड बडियाव फाफ्लिफोराव गासिबो गोसोमजोब, बिखुङाव गोसोमजोब, आरो ओरै मा होनो बेखौ गोदोना खङाव बुनाय बायदि ओरै सिन दङ। आरो नै बिदियाव दङ बायनाय। आंथ' मोजाङै नायनोबो हायाखिसै, दा फट'खौसो नुबाय आङो। आं सेन्सलेस जाखादों। उन्दैखौ थैनाय खोनानानैनो आं थानो हाखायाखै। आं आंनि फिसा सासेखौमोन। बिनि थाखाय न्याय नांगौ आंनो।